सोलोंथाइखौ नायनानै फथुनाय मोनब्ला आंबो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव थांनानै आंनि एम ए पासनि सार्टिफिकेटखौ आं लानानै फैदों। दा बाथ्राया जाहैबाय मा आंनि बिएखौ आं फरायदों बिबि किसान कलेजाव बिए पास खालामदों बिबि किसान कलेजाव खिन्थु दुर्भाग्यक्रमे बिए पासनि जि सार्टिफिकेट आंनिया मार्कशिटआल' दङ बे माबानिफ्राय फैनाय इउनिभार्सिटिनिफ्राय फैनाय बे सार्टिफिकेटखौ आं नागिरना आरो सेकेन्ड आङो एम ए पास खालामदों सालबारि कलेजनिफ्राय आंनिया प्रिन्सिपाला आंनि लोगो बायदि जगत बर' बिथाङानो भाइस प्रिन्सिपाला जाहैबाय डक्टर दुलेन बसुमतारी बिथां जोंनि सालबारिनिनो कलेजनि भाइस प्रिन्सिपाल दाखालि बे 41 मानास समष्टिनिफ्रायनो बिथाङा बिनिफ्राय बिजाथि नागिरदों बिथाङा जाबाय आंनि भाइस प्रिन्सिपाल बिथांमोननि कलेजनिफ्राय एम ए पास खालामदोंनो खिन्थु बेबो आंनाव मार्कशिटआल' दं थ' बे माबा इउनिभार्सिटिनिफ्राय होनाय सार्टिफिकेट जे नांगौ आं बेखौ मिथियामोन एक्सुवेलि ओंखायनो लायनायबो जायाखैमोन खिन्थु माबाया होनबाय उकिला होनबाय आंखौ जे इउनिभार्सिटिनिफ्राय फैनाय सार्टिफिकेटखौ नांगोन मार्कशिटजों जानाय नङा गतिके आं सानो इडुकेसनालाय मा गोनांथि दं थ' होमबा आंनाव मेट्रिक पासनि सार्टिफिकेटआ दङ माबानिफ्राय फैनाया बर्डनिफ्राय फैनाया बेखौनो होदो होननानै आङो मेट्रिक पासनि बिथांमोना आंनि जेबो डिमेरिट्स नागिरनानै मोनैखाय इडुकेसनखौनो बुंबाय आंनि जायफोरा मिथिगौ बिथांमोना बे सार्टिफिकेट लानानै जेबो फारजायाखै बिपिएफनि मानसिफ्रासो आंनि डिमेरिट्सखौ दिहुननो थाखाय बा आंनि माखासे माबाखौ दिहुननो थाखाय आंनि मेट्रिक पासनिल' सार्टिफिकेट होनायखौनो मिडियायाव माने बुंथिंगासिनो ससियेल मिडिया थ' बेफोरखौ लानानै आंहा जेबो फाजानाय गैया आंनि सोलोंथाइ रावबो बायनानै लांनो हाया नङा होमबा थ' आङो एम एखौ पास खालामदों सालबारि कलेजनिफ्राय आंनि प्रिन्सिपाला जगत बर' आरो डक्टर दुलेन बसुमतारी बिएखौ पास खालामदों किसान कलेजनिफ्राय जिहेतुके नोंथाङा देग्लाय मानासनिफ्राय देरहासारना मानासनिफ्राय देरहागोन आरो दिनैनि दिनावहाय कन्टेस्टआथ' डिफिटआ जानाय बुंनाय बायदि जायो मानास समष्टियाव जाहैबाय जोंनि माइनरिटिफ्रा जाहैबाय डिसाइडिं फैक्टर थ' थांनाय बिटिसि इलेक्सनाव मानास समष्टियाव थानाय माइनरिटिफ्रा 48,000 माइनरिटिफ्रा गासिबो भट होजोबदों खिन्थु देरहाखांनायनि उनावहाय बिजेपिखौ लोगोआव लाना सरकार दानायनि थाखाय आरो दाखालि हाग्रामा महिलारि बिथां सारा गावनि खुगाजों बुंनायनि थाखाय जे इतिया बिपि होननाय नङा आगते बिपि बासो इतिया एनडिए बिजेपि होननायनि थाखाय दिनै माइनरिटि रायजो राजाफ्रा बिजेपिनो भट होनो नागिरो थ' 48,000 जितु माइनरिटिनि भट दिनैनि दिनावहाय थ' दिनैनि दिनाव आबहावाया बेनो जागासिनो दङ जों माइनरिटिफोरनाव थांदों रायलायहैदों गिदिंहैदों थ' जों बे खोथाखौ बुजिनानै मोनदों माइनरिटिफ्रा कुनुदिन भट होआ गतिके बिपि थ' माइनरिटिफ्रा जुदि बिपिनो भट होआबा सोरनो भट होआ दा मोननै दङ माने गुबैयै रायजो दल आरो इउपिपि दाना रायजो दलनो माइनरिटिफ्रा मानो भट होनो खारन माइनरिटिफ्रा गावसोरनि जिबननि गावसोरनि सम्पदनि रैखानि थाखाय दाना रायजो दलनो मानो भट होनो खारन रायजो दला बिटिसिआव जेबो अस्तित्व गैया आरो बिटिआरनि गासै डिसिसनफ्रा क'क्राझारावसो जायो बियो डिसपुराव जाया ओंखायनो अपोजिसन हिसाबै दा ओंखायनो माइनरिटि रायजो राजाफ्रा बा गासै रायजो राजाफ्रा मोननैल' अपसन थायो मोनसेया जाबाय बिपिएफ मोनसेया जाबाय इउपिपि दा माइनरिटिफ्रा जुदि भट होआब्ला बिसोरनि अल्टारनेटिभआ बिकल्पआ जाबाय दिनैहाय इउपिपि बिथांमोना रायजो दलनोबो भट होनाय खारन रायजो दलनि गेजेरजों दिनै बिथांमोना रैखाथि मोना दा ओंखायनो जों हिसाबै खमैबो माइनरिटिफोरनिफ्रायबो भट मोननो थांगासिनो दा बेखायनो जोंनि देरहानाया रोखा कन्टेस्टआ रायजो दलजों दिनैनि दिनावहाय बे मानास समष्टियाव बिपि बा कन्टेस्टआव फैयो
बेखिनि